दाम लानो नागिरदों दामा थारा गोजा फार्स्टआवनो जाम्बुआ 50 थाखा लोगोफोर बेयो रबिबार हाथाइनि भिडिअमोन आरोना नाथाय आङो बे खालि भिडिअखौ एडिट खालामनाय जायाखैमोन आरोना लोगोफोर आं माने टाइम मोनाखैमोन नाथाय दिनैसो खालामबाय लोगोफोर बरमा बाजारावहा फैदों ओमफ्राय दा साहा लोंनो नागिरदों गुमाजों साहा जानोसै मा होनो इखो शिलंनि दाउ ओंखारदो लकेल बायसानो सेम खिन्थु जानायावहा टेस्टि नङा लकेल बायसा मोनजाया ब्रयलार बायसासो मोनजायो बेनिखायनो आङो हाथाइनिफ्राय दाउ लाबोआखै आं सिगां माने बायदोंमोन इदिनो थगायना फानो मानसिफोरा गमखौनो मोना माने ना मा बायना लाबोदोंमोन सिगां जानायावहा प्राय मान खद गैया ब्रयलार बायसा बेफारिफोरा थगायनानै शिलंनि दाउखौ थगायनानै लकेल होनानै फानो जाबासो गम मोनो आरोना लकेल नङा गामिफोराव बायबासो दानिया लकेल दाउ मोनजाग्रा जाबाय लोगोफोर बाजारफोरनिया बिराद माने डुप्लिकेट दाउआबो डुप्लिकेट ओंखारबाय नुनायाव सेम लकेल बायसा नुयो डुप्लिकेट लोगोफोर आङो नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो सानदों बेनो जे बाथ्राया लोगोफोर आंनि चेनेलाव आरोना सानैसो आरोना इसोरो माने इदि खालामो माने दसेनि थाखायल' साबस्क्राइब खालामनानै ओमफ्राय आनसाबस्क्राइब खालामफिनो आरोना माने इसोरो होनो आरोना आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हर होननानै ओमफ्राय आंथ' साबस्क्राइब खालामखायो देसन कमेन्टआव खोन्थाहरो आरोना आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो होननानै ओमफ्राय आंथ' खालामखायो लोगोफोर बुंनाय लोगो लोगो आं पटकसे खालामना होखायो साबस्क्राइब ओमफ्राय इसोरो खिन्थु दसेनि थाखायल' खालामो आरोना ओमफ्राय आरो जास्ट दसेनो आनसाबस्क्राइब खालामफिनो आरोना बेफोरबायसा मानो खालामो बेफोरबायसाथ' खालामनो नाङाना मानोना आंबो बयनिखौबो साबस्क्राइब खालामना होयो बुंनाय लोगो लोगोनो सासेया सासेखौ सापर्ट खालामलायनांगौ मानो बेफोरबायसा खालामलायनांगौ आरो जुदि गोसोआवनो गैया सापर्ट खालामनो होमबानिया खालामनाङा जेबो बया मोना आङो खिन्थु लोगोफोर गासैबो कमेन्ट हरनाय लोगोफोरखौ होनाखै दे आङो जायफोरा माने आनसाबस्क्राइब खालामदों बेखौसो होनदों आं बिथांमोना मिथिखाबाय जानो हानाय आं बिथांमोननि नामखौ लाबाथ' लासिं सिं जागोन नङा होमबा दा बेनिखायनो आङो नाम लानानै होनला आरोना बिथांमोनखौ जाहाथे बेफोरबायसा गोसो गैयाब्ला साबस्क्राइब खालामनाङा जेबो नङा बया मोना खिन्थु दसेनि थाखायल' बेफोरबायसा आनसाबस्क्राइब खालामफिननाङा आरोना साबस्क्राइब खालामनानै जास्ट सापर्टल'सो नङा होमबा बर' हारिजों हारि एसे सापर्ट खालामलायनांगौना बयबो जौगानांगौ नङा होमबा लोगोफोर जाहाथे आंबो नोंथांमोननिखौ सापर्ट खालामबाय नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय बेफोरबायसासो जौगायो आरो इदिनो जुदि गोसो गैयाबा जेबो नङा खालामनाङा जाय माने आनसाबस्क्राइब खालामदो बेखौसो होनदो लोगोफोर आं बारे बेलेग माने गासैखौबो होनाखै आरोना लोगोफोर आंनि बुंनाया माबाफोर भुल गोरोन्थि जादों नामा जादोंब्ला प्लिज लोगोफोर आंखौ कमेन्टआव खोन्थाहर भुल जादोंब्ला लोगोफोर साबस्क्राइब खालामनायावथ' गावनि आखाइनिफ्राय फैसा थाङा नङा लोगोफोर नङा होमबा जास्ट बे सापर्टल'सो खालामनाय जायो नङा होमबा लोगोफोर आं बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन आरो नाथाय आं दिनै शेयार खालामथारबाय होमबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि थाखाय एसेयावनो भिडिअखौ दोनथ'बाय बाय बाय